दे सानथाय जोंना हगलायलायदोलै सायरिफोरखौनो रग' आवरायनाया मा मोनगोन आंलाय आवरायनानैलाय आरे मा मोनलायनांगौब्रा टाइम पासब्रा ओरैनो खोनासंनो दे नालै गोथां गोब्राम जाया आंना बेफोरो लोंबासो डायलगफोरा स' गबोयो आंना वा गुसुंग्रासो बयाखै गाहाम सायरियावलायनो रोंगो खोमा सनले जोंफोरालाय आरो आपग्रेड लेभेलनि मानसिखा इजि बेफोर नर्मेल थै मा सायरि खन्थाइ रायथाइ सल'माफोरनिफ्राय लानानै अनेक जोङो रोंगौलै अलराउन्डार होनबाबो जायो जोंखौ देलाय होनबा मोनसे लागावना होलाय दुगायाथ' लाजाखायानो देलाय सोरबा सासे होनग्रोलाय फाला होनगोन दे गासिबो दे होनबालाय आंनो आवरायग्रोनोसै ना होमबालाय दोंसो मस्थ' गाहामै लागावना होग्रो दे आच्छा जागायनोसै नों जाबाय इन्स्टाग्रामनि रानि आं जाबाय फेसबुकनि राजा एकेलगे मिलना है तो व्हाट्सएप पे आजा वाह मारे बयाके गाहाम नांदोले खोनानानै गुसिंग्रानि फाला एबार दे होमबालाय आंबो लागावनोसै नुनायावथ' आंबो देलाय मांग्रासो खम नङा साला लास्टाव हिनजावखौसो मोनगारबाय सानि लियननिबो खम नङा वाव क्या बात आंनि फाला एबार दे नों आंनि नंमारगौब्ला जिउनि सना दिनैनि रेस्टुरेन्ट बिलखौबो नोंनो होदे सना मारै दोंसोगारगोलै नोंसोरो बयाके गाहाम नांदोले खोनानानै मिथिगोन ना नोंलाय आसोल नों खारगौखौनो बुङालासे नोंबो बुं मारैबा लाजिनाय मोनोलै आङो मिथिगोन ना दे एरखमालाय आङो दंसो मस्थ' गाहाम नायनांगोन र' लागाव नोंहानि थाखाय आङो मोजां मोननासो जादोले पाग्ला नोंहानि थाखाय आङो मोजां मोननासो जादोले पाग्ला दा सानस'ना नों आंखौ गानले पाग्ला मोनजाना जादो पाग्ला मेन्टेल भाइ सुपार आंनि फालालाय आंखौ दिनैसिम रावबो सिख्लाफोरानो रेजेक्ट खालामफेराखै मानोना आंनो रावखौबो प्रप'ज खालामखायाखै थै घन्टा मा लेवरानि सायरि जाखो बेलाय मस्ट लेटेस्ट आपडेट सायरिब्रा जाम्बाफोर दे होनबा आंबो हगलायलायनोसै आंखौ खिथेर लानायनि सिगां 5 मिनिट सानग्रो मानोना आं जेन बेनिफ्राय खारलांनो हायो गोदाव सोराव जाला जोब्बायलै सायरिफ्रानो दे नोंहानि फालालाय आंनि फाला गावखौनो इमान बेसेन गैथारि सानना नोङो बुन्दु मानोना नोंनि किडनियाबो आंनो आइफन होनो हानायनि पावार दं वाव क्या बात बिदि जानांगौ मेन्टेलनि एबार बिबार बारियाव तायो मस्थ' गाहाम बिबार बिबार बिनिखौबाथाय बारा मोजां बुजियालां मा गाहाम बिलाय मोजां होनब्रा बिबार बारियाव तायो गोबां समायना बिबार गोबांनि गेजेराव बारसेल' बिबारखौ गाहाम मोजां नुनाय बायदि आंबो नोंखौ गोबांनि गेजेराव समायनासिन नुयोले सना सुपार आंनि फाला थुरिबारिनि नेवलाय नै थांलाय नै फैलाय आजिखालिनि गोसो थोलायनाय नै गारलाय बापरे बाप मारे मस्थ' मजाले गुसुंग्रानि आंनिसो दै गैयाब्ला दैमानि मानो गोनांथि थाव गैयाब्ला बाइकनि मानो गोनांथि हिनजाव गैयाब्ला आंनि हासुग्राल'खौलाय मानो गोनांथि सयब'आ मोना आंनि एबार मिनिनाया आंनि हुदा बेखौनो नों मोजां मोननाय सानदोंब्ला नोंबो सासे गाधा हिरि पाग्ला फैलायबायले अखाफोरनि सोराङाव सांग्रेमानि जोंनाया बेसेन गैयाले थिग बेबादिनो आंनि मोजां मोननायाबो साननि सोराङाव बाल गंसे जोंना थानाय बायदि बेसेन गैयाले दिनदार रमान्टिक रिसि भरा रोमान्टिक सायरि खैया मेन्टेला आप मेरी बारी है
सामथाय गिखंखायनि नंनायालाय नंगौमोन आं सिगां टिउसन मास्टार नंनायालाय नंगौमोन आं सिगां टिउसन मास्टार दा जानांबाय आं हिनजावनि थाखायनो बथल मास्टार मजा आया यार जोनोम आरो थैनाया इसोरनि आखायाव जोनोम आरो थैनाया इसोरनि आखायाव नाथाय मानसिनि आखायाव खालि मबाइल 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 ओइ हिजाखिलै एसे मोजां मोजां होनब्रा ओइ केला बिदि जावनायखौथ' बायलां गावनियाबा खालि हिनजावनिल' होनलाय ओइ मोद्ला जो दामलेगोन बारा बक्सनाङा यालै नोंनि दंखौ खोमोनदोंसिबो मावाजोंफोरा सौगासिनो दानो प्लास्टिक खामनाय मोनामदाव होलायगोन आं नै लेवराया बिगियानखौ सामथाय खिखंखाय दांनाल' लालाय जोंफोरखौ जमनानै लबारजों गावजायाबा नोंखौ दा यालै नैबे मोनला गिनायाव गैया नोंखौ सायरि आवरायनाय बिदि नामा सोरबा नुवाखै बुरबक सामथाया जाहरनाया नोंनो होनबाय था होनबालाय हारसिंनो ओइ बाद दे केला नै आंनो होबावलायनोसै दोंसे दे जा उसुंग्रा दोंसो मारै नाङो नोंनि आंनि मिजिंनि थफ्लाखौ एखेलगे खाजाबनानै सुगोन जों माला नोंनि आंनि मिजिंनि थफ्लाखौ खाजाबनानै सुगोन जों माला नाथाय मोनलायगोन ना मोनलायासोबा जों बाला बरिया आं बुंनि एबार माब्लाबा आं गावखौनो मेगन सायो माब्लाबा आं गावखौनो मेगन सायो थारमाने आं माबोरै इमान मोजां मानसि जाथावगौ बरियाले मोजां जायाखै दे बारा देख' जावलाबायसो बेखायनो बायले आं मिथिना जोंफोरनिखौ नाय गोगोम जाखायो सामथाय मारिना सुन हाबाखौथ' आं ओरैबायदि सिख्लाखौसो खालामगोन जाय सानफ्रोमबो फुङावनो बुंगोन सना सा लोंग्रोनो ना सुमा जाग्रोनो देख' गावनाबा खालि हिनजावनिल' डायलग हिनजावनिल' धान्दा एमजिसो बिफोरा धुङा खुलायनाय बुना हरनोसै नामाब्रा बे मोद्लाखौलाय नांगौ नोंखौ नांमारगोन ना नांमारगौ बिदानानो नस्थ' जाजोबसिगोन बायदि मोनदां बे साला सामथाय खिखंखाया मोनदों साला उदखियाना